नुदों हाम्पेया नायलाय जानायखौबा अयथासार गोलोमबाबो नाय आयौ आयौ बिखुङानो सिग्लाबजोब्बाय उफाय गैया हालुवानि फिसा गरमबाबो खामानि मावनांगौ जायो नङा होमबा लोगोफोर मावनानै जायाबालाय माथो खालामना जानो सोरनावथ' सिखाव खालामनानै सानबेसे जानो सानसेबाबोथ' हमजाखागोन नै बिदि आरोना भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया मतलब कुछ भी ओमफ्राय दा नै खामानि मावगासिनो दङ जोंना बन्द'मोनहा जोबथारसिगोन बारा गोबाव गैला बिराद गोजौ जाबाय न'आ नै ओमफ्राय आं दा गोलाव साइजसो खेबदों नालाय बेखौ आदै मा खबर मोजां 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 ओंखाम जादों जायाखै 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 फुङाव रातिपुवा ख'वा नाय जाहां जाहां जाथारबाय आरो थरबासो इथा गाथिबावबानो थिं दोनो हासिगोन आरो नैथिया मस्ला बानायगासिनो बिराद गरम सान्दुंआ नै अयथासार गरम जोंख्लाबजोबदों अख्राङा जोमैया थिं माबाबासो दोबासो बेरायबाय थानो हासिगोन आं दा न' बानायबाय थानायनि थाखायनो बाहेरावबो गिदिंनोबो मोना थांनोबो मोना बिदि जानानै दं आरोना मिस्ट्रिफोरजों थाफाबाय थानांगौ हाजिरासो नालाय मिस्ट्रियाबो थिखा होआखै आङो नैबे नोगोद गोजौ जाखाबाय 5 फुट दंखायो बे फाउन्डेसना ओमफ्राय नैबे फाउन्डेसननिफ्राय गोजौसिम 12 फुट दं ओमफ्राय आरो फोजोबबावगोनसो उनावहाय बारायबावगोन आरोना दायो गुरलाब गैथ'ला ओंखायनो बारायथ'वासै माने रडल' बहायनानै दोनजोब्बाय आरोना बारायगोन उनावहाय बारायगोन आरो दायो खथा मोननैल'सो सोरबा सोरबा सोंनो हागौ खथा मोनबेसे होननानै बिल्डिं सिल्डिंबो होननाय लांनो सोरबा सोरबा बिल्डिं नङा बियो बिल्डिंआ बिदि जाया बिराद गिदिर गिदिर रड नांगौ बिल्डिं लुनोबा निचे खथानि बारायबावगोन उनावहाय ओमफ्राय निचेबो मडेल जागोन आरोना सिगांथिंबो मडेल बानायगोन उनाव दायो नङा देनांहायसो ओमफ्राय दा सोरबा सोरबा ट्रेक्टरा नोंनि नामा होनना सोंलायगोन ट्रेक्टरा आंनि नङा टेलारसो दोनफैदों माने बेहाय दाखालि खोथिया रोगादोंमोन नालाय सासे आदानि ओमफ्राय बेयाव दोनना गालांदों बियो आंनि नङा ट्रेक्टरा दा सोरबा सोरबा नोंनि नामा होनना बुंलायगोन आरोना कमेन्टआव आंनि नङा लोगोफोर गैया दुखियासो गोरिबसो आङो बिदिनो गरफा गरनै मोनो इउटुबनिफ्राय ओमफ्राय हाजिरा मावलाबायो आरोना दाबो माने हाजिरासो मावदों आङो न'आवबाबो हाजिरा मावो आरो आङो बिदि आरोना ओंखाम जाबाय नै बस मोना जोंना itu papor है नाकि ये जे गिलासत थोसे लालसा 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 ना गरम बहुत गरम ओंखायनो माने औवा सायायाव जादों आरो दा आं जाना फैबाय न'आव देखा न काम है कामे नो आरो गरम हम तो धुला कर देगा ना कोई बात नहीं है हम भी खाए इधर अयथासार गोलोमबाय माने इथा थोदेराखैमोन नालाय न'आव एसे दङ नैखौ लांफैब्रबबाय जोङो आदाखौ लेंहरब्रबबाय आङो नै माइ गायनोसो नागिरदोंमोन नै बियो ओमफ्राय लेंहरब्रबबाय आं होमबाबो बारा गैखाया इथाया 3 खानसोल' जागोन 3 खानबो जाबावनोसो नङा खोमा लोंदो साया देखा इखो ट्रेक्टर लांहांसो दायो बारा गैया 300 खानबो जाजोबनाय नङा 200 खान बारगोन आरो जिखुनु 250 बो जानो हानायदां थोदेराखै इथाया लांसै र' इथा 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 खुलियाखै दालाखौनो खुलियाखै खेवाखै दोना हो इथाजों औवाजों दोना हो गोसादो बिदिनो दोनसै ट्रेक्टरखौ गाखोनानैसो माबानांसिगोन नामा मार मिथुन मार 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 राइस बियार बेटा में बियार हा
बेलेग स्पेशल स्पेशल ना लोकेल बियार दे राइस बियर को तो लगी तो ठंडा बियार जोबफ्रामबाय नुदों हाम्फेया नायलाय जानायखौबा अयथासार गोलोमबाबो नाय आयौ बिखुङानो सिग्लाबजोब्बाय थेवबो जानायखौ गारा आरो बियो नै होख्लायगासिनो बिदिसो जायोलै दरजा खना थाखुमालायनाय लेग पिस बावसो लेग पिस बिदि जाबा फुङा जायो मानसिया हाम्फेया फुंबाय नोंना अमा बुन्दि बायदि होनलायथारदों कमेन्टआव आधा केजि जाखायो हाम्फेया बयलारखौ हारसिं आधा केजि जाखायो हारसिं